जाथाय बे प्रशासननि सरकारनि जे आक्रोशमूलक जे नीति सावरायनो तारिख होनानै टाइम होनानै बिथांमोनखौ हमनानै लांनाय बेनो मेन बे जाथायनि मूल कारन होननानै जों बुंनो सानो आरो बिथांमोना जास्टिस न्याय नागिरनानैसो दिनै बे आमरण अनसनाव बिथांमोना जिरायदोंमोन। बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्ट्रंलि आसाम सरकारखौ आरो जोंनि जेसेबां मोनथाम काउन्सिल दं आसामाव जे कार्बि आंलं काउन्सिल, डिमा हासाव काउन्सिल, बिटिसि काउन्सिल मोनथाम काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि सिक्स शेड्यूलनि जे अस्तित्व सिक्स शेड्यूलाव थानाय ट्राइबेलफोरनि अस्तित्वनि बाथ्रा जोंनि आइडेन्टिटिनि बाथ्रा जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बाथ्रा बे गासैखौबो रैखाथि होनांगौआ काउन्सिलनि दायित्व कारन आर्टिकल 244(2) स्पष्टयै लिरनाय दङ जे सिक्स शेड्यूलआ मोनसे अट'नमास मोनसे काउन्सिल जे काउन्सिला माने गावहानो लेन्ड राइट आरो गावहानो लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ बे पावारफ्रा दङ आरो बेखायनो आसाम सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ सिक्स शेड्यूलनि सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ किन्तु दिनै कार्बि आंलंआव जि जाथाय जाबाय बे जोबोद दुखुनांथाव आरो बे मोनसे आनवान्टेड सिचुएशन आरो दिनै जोङो नुदों जे बिथांमोनजों सावरायनांगौमोन डायलग बिथांमोनजों एमिकेबल नेगोसिएशन सल्युशन दिहुननांगौमोन किन्तु सरकारनि आक्रोशमूलक नीतिनि थाखाय बे घटनाया जादों। दा बेखायनो गुबुन मोनसे बिथिङाव दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो क्लियारलि बुंनो नागिरदों जे जोङो खोनाबाय थादों बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव गोदानै सरकार फैनायनि उनाव हा पाट्टा होनो बिथाङा नागिरदों आरो जायफोरा हा गैजाया जायफोरनियाव हानि डकुमेन्ट्स गैया बिथांमोननो हा पाट्टा होनो नागिरनाय जि रिजोल्यूशन डिसिसन बेखौ जों वेलकाम खालायो कारन थांनाय समावबो थांनाय सरकाराबो माखासे हा पाट्टा बिथांमोनाबो होनानै गालांदों किन्तु खोथाया जाहैबाय जे बिटिसिनि सिक्स शेड्यूलनि हाखौ होनो थांनायाव हा पाट्टा होनो थांनायाव जाहाथे बेयाव बे खोथाया स्पष्ट जायो जे रियेल इन्डियान सिटिजेना सोर प्रकृत भारतीय नागरिकआ सोर आरो लोगोसेनो 2003 सिगां बेयाव ट्राइबेलजों लोगोसे बनाफाइड जायफोर सेटलार सिटिजेन्सफोर दङमोन बेयाव एसामिस इन्डिजिनियासआनो जा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा कारन बिटिसि सिक्स शेड्यूलाव लिरनाय दङ जे ट्राइबेलनि अधिकाराबो प्रटेक्शन थागोन एज वेल एज नन ट्राइबेलनि अधिकाराबो बे प्रटेक्शन थागोन किन्तु खोथाया जाहैबाय रियेल भारतीय नागरिक 2003 सिगां जायफोरनि बिमा बिफाया दङमोन आबै आबौआ दङमोन आजै आजौआ दङमोन दा फिसा फिसौआ दङ बिसोरा हा मोननायाव जोंहा आपत्ति गैया आरो बेलेन्स ब्लक जिखिनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक दङ 19टा बे बेलेन्स ब्लकआव जायफोरा प्रटेक्टेड क्लास ट्राइबेलनि राइटआथ' थाखानांगोनखा प्रटेक्टेड क्लास जि मोनब्रै हारि दङ बिथांमोनाबो बेयाव अधिकार दङ गावसोरनि हानि डकुमेन्ट्स पाट्टाखौ बिथांमोना मोनगोन किन्तु नियम आयेन आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 चैप्टार 10 बा आसाम लेन्ड पलिसि 2019 बेफोरखौ भंग खालामजोबनानै अकल राजनीतिक कारनाव भट बेंकनि सार्थआव जुदि सोरनोबा आयेन भंग खालामनानै जुदि हा होयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोख्रोङै गाबथागोन आरो जों मालाबाबो हास्थायनाय नङा मालाबाबो लुबैनाय नङा दानि सरकारा हा पाट्टा होथों जों वेलकाम खालामो स्पष्ट खोथा किन्तु रियेल इन्डियान सिटिजेन आरो 2003 सिगां जायफोरा बनाफाइड सिटिजेन बनाफाइड सेटलार्स आरो इलिगेल एनक्रोचार्स फरेन नेशनेलफोरनो जाहाथे मालाबाबो हा पाट्टा होआ।